मैदेर ओंखारदोंनो मैदेर आं गिबायलै आयौ आं गिबाय आं ओइ गथ'फ्रा मैदेर ओंखारदोंनिया ओइ आङो केके फ्रांखासै थुदो ओइनो थांजोब्बाय बयबो अ गड बिखेन खावसे थांदों आंना थु माबार अबेबा खिनियावनो अबे ओइनो थु माम्बार थाबाय आं एसेल' नुबाय गाइस नैयाव मैदेर ओंखारदोंमोन मा रिजार्भ होनोमोन इखौ दब'का रिजार्भ आरो गथ'फ्रा एदावगासिनो माने ओमफ्राय जे होसोजाबा मा जागोन दे इसोरो आंगा मांगानो बिसोर मानसि फैबासो होसोगोन ना दा जों बे होसोबा ओरै जोंसो मोनगोन ना औ ओमफ्राय आंहा जि गिबाय ओमफ्राय फायस'नासो थांफिनदोंमोन ओमफ्रायो मालायफ्रा बारलांगासिनो नालाय ओंखायनो फैबाय आयौ जि गिनो ओंखारो आङो इसर ओरैनो इयाव मोसा ओंखारलाय मैदेर ओंखारलाय मा ओंखारोना इयाव खनसे मानसिखौनो अग्लिनायाना बाइकनिफ्राय बख'नानै बाइक सलायलांबाय थानाय मानसिखौनो अख्लायबोखादों मोसाया ओंखायनो आं जा गिनो ओंखारो बे रिजार्भआव आरो ना दब'का रिजार्भ होननायाव नै जोङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरो हेल' गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै दिनै जोंहा न'आव फैलायबाय माने न'आव फैफिनबाय आरो शिबसागरावहाय सप्तासे फुरा थाना फैबाय नामा ना ओमफ्राय दा जों थांगासिनो दा जोङो दब'का रिजार्भ मोनबाय आरो फैयै थाबावनोथ' लुगैयो खिन्थु मा खालामनो मिन्थिखायोनो दा जों थांबाय थानोसै पुरा आरामनो लासैनो अखाबो जि स्रिट हागासिनो माने मा होनो बेखौ फ्रि हागासिनो गाइस नै मंकि मैदेर नायना फैलायबाय ओमफ्राय नै दा मंकि गणपति बाप्पा आदार होदों थालिर नै थाव उनाव बास फैदों हनै स' गाइस नै लेसु जालांसै लेसु लाबाय लेसु जायै थांनोसै नै जे गोदैखा अयनाय फाग्ला गोदैखा 25टायावनो 100नो ओमफ्राय स' गाइस फाइनेलि न'आव सौफैबाय नै दा जायो ओरैबायदि मेंना फैबाय 6 घन्टा गाखो बेनिफ्राय मिस्टारा न'खौ साफा खालामगासिनो ओमफ्राय आङो न'निफ्राय मा लाबोदों बेखौ एसे दिहुनबाय दं आरो ओमफ्राय नोंथांमोननो खोन्थानोसै आं मा मैगं लाबोदों न'निफ्राय माने बे काजिरङानिफ्राय बायना लाबोदों आरो काजिरङायाव एसे अर्गेनिक बुस्थुफोर फानदोंमोन नालाय बेनिफ्राय एसे थिखांना लाबोबाय बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै आङो न'निफ्राय माखासे बे काजिरङानिफ्राय माखासे आरो खोन्थानोसै नै जोगोनार बिजौ जानो बिराद गोथाव मोनो ओंखायनो लाबोबाय ओमफ्राय नै थास' बिथ'रि ना मा होनगोन बेखौ थास' बिलाइ नै थास' बिथ'रि बेखौबो फानदोंमोन बेयो मोननै लाबोबाय ओमफ्रायो नै ना गोरान बेखौ माने माबानिफ्राय लाबोबाय जोङो मा होनो काजिरङानिफ्राय ना गोरानखौ थास' बिथ'रिखौ ओमफ्राय नैबे जोगोनार बिजौखौ थाइबेंखौ पात गाजाया न'नि मुदुफुल बिबाराबो नै एसे बोरैबा जालायबाय बेखौबो बायनायसो ओमफ्राय इयो न'नि बेयो बायना लाबोनाय थाइथामजों 20 थाखा बेबो बायना लाबोनाय भेन्दि ओमफ्राय नैबो बायना लाबोनाय मा होनो इयो खुमब्रा जालाय ओमफ्राय नैबे थाइजौआ न'नि गोजा आरो नै जि जारौ बिदि आरो माखासे दंबावो नै थाइजौ बुरजाथार लाबोदों नै
ओमफ्राय नै थालिर हरबाय नै न'निनो थालिर इयो आरो दंबावोमोनलै माखासे अबावबा थाबाय ओमफ्राय नैबे खांख्राइखौ बेवहायनो बायना ओमफ्राय नैबे खांख्राइखौ बे काजिरङायावनो बायना लाबोबाय माथामजों 10 थाखानो ओमफ्राय नै अमाबो लाबोदोंमोन रुगारदों अमाखौ एसे सेवनाय मोनामबोलायबाय बेसेरा ओंखायनो रुगारबाय आं एसे मोजाङैनो रुगारनोसै एसे जाबाय थाबावथों गाइस एसेनोल' नै मैगङा आरो बैयाव दंबावो खोमा र' नागिरना नै गाइस ओमफ्राय दाउबो लाबोदों दाउ न'नि दाउ आइया हरदों बेखौ खेवनि र' जि गाबखादो बाला दाउआ नायलाय नै गाइस मैथा बांगालजों अमा संनो नागिरदों आङो बियो रुगारखाबाय अमा बेदरखौ ओरैजाय पियास होना लाबाय ओमफ्राय नै आं मैथा बांगालखौ सायगासिनोसो आरो माने सायहोलांगासिनो आरो ओमफ्राय इयाव सामब्राम गुफुर हाइजें बानलु होनांगौ ओमफ्राय नै खावसे सायखांबाय बा बेदरखौ एवफ्रामबाय थानायावनो आं माने मैथा बांगालखौ सायबाय थागोन आरो ना पियासा खामबाय नै बेदरखौ हरनोसै आं आङो हालदै संख्रिबो होना लाखानोसै खोबना दोनथ'नोसै ओमफ्राय नै मस्लाखौ देनोसै आं मस्लाखौ देनानै दसेनि उनाव होनोसै आरो नै आं मस्ला मस्लि गासैखौबो होजोब्बाय जि होनांगौ मोजाङै एवफ्रामना लानोसै पियासफ्रा मा होनो मस्ला मस्लिया एसे मोजाङै खामथों बेनि उनाव मैथाखौ हरनोसै मैथाखौ नै आं सायनानैबो सुनानै लाखांबाय बरियानो नै दा आं मैथाखौ हरनोसै बेदराव मैथा बांगाल बिराद गोथाव मोनो आं मैथा बांगालजों बेदर जानो मैथा गोखैयाबो गोथाव आरो अमा बेदरजों मैथा बांगाल आरामनो खोबथाना दोनथ'नोसैलाय नायलायनोसैलाय बोरै जाखो वाव दै होनो जाबाय नै दा एसे दै होनोसै नै मस्ला देनायावनो एसे होबावगोन जाबाय गाइस भाजिसो नालाय बारा होला गोबावनो एवफ्रामखाबाय आङो एसे होबावनि जाबाय बेखौ पुरा फोरानजोबगोन आरोना आं दैखौ दा खोबना दोनथ'नोसैलाय नै गाइस लेसु जानि ओंख्रिया मोनसान्दि मा खालामना थानो ओंखाम उखैबाय नाखायनो लेसुखौनो एसे जानोसै जा गोदैखा नै जानोसै आं आरो एसे दंबावो नै जबबावनो थाखाय दैया राननो थाखाय वाव मोनबाय नै गाइस जोंना मैथा बांगालजों अमा बेदर मोनथारबाय नै गाइस
अफ खालामनोसै गेसखौ वाव स' गाइस नै जोंहा ओंखाम जानोसै बरियानो अमा बेदरजों मैथा बांगाल ओंखाम खांख्राइ बाथोन मुदुफुल बिबार भाजि दालि जुल बरिया गोथाव गोथाव जानोसै थाइबें बानलुबो जागोन ओमफ्राय जागोन जानोसै